दिनै नोंथांनि खिबु उनावनो विलसन हासदा दङ बिथाङा सोर दिपेन बर'आ दिनै बर' फरायसा माहारियारि आफादनि आफादगिरि जानानै मा पलिटिक्सनि स्ट्रेटेजि बाहायगासिनो दं गेलेनोबा थोंजों इलेक्शनाव नामि रायजो राजाया डिसाइड खालामगोन नोंथाङा दिनै बेसेबां फैक्टर दङ दैट्स इट सरकारनि समावहाय सरकारखौ नारा नाथा दानो थाखाय एनी हाउ बाय हुक और बाय क्रुक बीजेपी को जिगाब जिगाब रायग्राया बीजेपी जों आखाइ हमदोंमोन सीट शेयरिं खालामदोंमोन ईएम फोरखौ रानना होजोबदोंमोन गुबुनफोरनो रातिपुवाले आमी निউজ বিলাক পাও যে কৰবাত বলে ডকাইত হৈছে কাৰোবাক বলে পূজা চাব যাওঁতে মানে ছুৰীৰে মাৰিছে मावजि बुन्दा मासेया मिडियानि गेजेरजों गोब्रामगासिनो दङ অসম ৰাইজ সাৱধান বড়োলেণ্ড ৰাইজে কোনেও ইউপিপিএল দল বা প্ৰমোদ বড়ো তেখেতক মিছ কৰা নাই সবে মিছ কৰিছে ৰাইজে ইউপিপিএল চৰকাৰ মিছ কৰিছে स' नैबे इन्ट्र' होनाय भिडिअ'आ एक्चुअलि माबा मोनसे कमिउनेल जाथायखौ लानानै होनाय नङा आं बेखौ लानानै मोनसे एग्जाम्पलसो होनो सानदों आरो बे वेस्ट बेंगलनि भिडिअ'मोन रिसेन्टलि बिथांमोना धरना होनाय आरो मैयाहाय बिथांमोननि मोनसे गिदिर महासभा जालांबाय स' बेजों खुनु रिलेटेड नङा बाट जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेखौ नुवाखै जायनि फारसे जों एनकाउन्टार होयोबा बिथांमोना बेखौ बाजायो आरो बेखौ पलिटिकेलि बिथांमोना क्रेडिट लानो नागिरो स' बेखौ सोमोन्दो लाखिनानै बेनि रिलेटेड पलिटिक्स दा खालाम होननानैसो आं बुंनो सानदों जे बेफोरखौ नोंथांमोना जे इजिलि पलिटिक्सआवहाय बोलाङो जोंबो हायो बयबो हायो इट्स भेरि सिम्पल ओंखायनो बे इन्ट्र'आव होनाय भिडिअ'आ नैबे फैगौ भिडिअ'जोंहाय खुनु रिलेसन गैया जास्ट इन्ट्र'आव होदों जाहाथे बेफोरबायदि पलिटिकेलि गुड इभिनिं हेल' एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो फार्स्ट अफ अल आङो मोनसे खोथा नोंथांमोननो मोनथिजानो लुबैयो रिमान सरेन दा बावैसो सेन्ट्रेल इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो जाहैबाय फर्मार एएसएसयू छात्र संगठन माने नोंथांमोना बुजिखाबाय दा मावजि बुन्दा मासेया मिडियानि गेजेरजों गोब्रामगासिनो दङ माखौ लानानै आरो मानि फारसे आरो सोर बे व्यक्तिया आं बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअ'नि गेजेरजों फोरमायलांगोन दा माखासे इउपिपिएल नि पेजफोरावहाय नैबे पस्टारखौ नुदों आङो पिपल आर मिसिं इउपिपिएल होननानै इउपिपिएल लेड गभर्नमेन्ट होननानै आई डोंट थिंक पिपल आर मिसिं माने आं सानाखै जे इउपिपिएल गभर्नमेन्टखौ जोंनि रायजोफोराहाय मिस खालामदों होननानै नंगौ नो डाउट मिस खालामदों जानांगौ बैफोरबायदि व्यक्तिफोरा जायफोरखौ बिथांमोना उत्साह होयो जोंनि जाथिनि फारसे आसि थुनो जोंनि फारसे जोंनि खर' सायाव जनो नाजाग्रा बैफोर रायजोफोरा हयथ' इउपिपिएल गभर्नमेन्टखौ मिस खालामदों मानो होनना बुङोबा बिथांमोना दिनै जेनेरेल सेक्रेटारि बायदि बिबानावहाय नै बिथांमोनखौ फसङो दिनै बिथांमोना उत्साह होयो जे बिपिएफ नि समावहाय ओरै थोरै जादोंमोन होननानै नो डाउट दिनै जोंनि गेजेरावहाय भलुन्टियार फर्स बायदि गोख्रों अर्गानाइजेसन मोनसे समनि गैला बड' लिबारेशन टाइगार बिथांमोननि समाबो गैला नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिथांमोनाबो दिनै जोंनि गेजेराव गैला आरो नै बेफोरनो फिसा फिसा बे फिसा नङा एक्चुअलि जोबोद गिदिर मोनसे जोंनि थाखाय खहा आरो बे समजों लोगोसे जोङो सेन्सखौ लाबोनांगौमोन जिहेतु बेफोरो लासै लासै मेन स्ट्रिमाव फैनानै दिनैनि परिस्थितिजों गोरोबलांफाबाय नाथाय बिथांमोना गावसोरनो सेन्सनि स्ल'गान गायो आरो बिथांमोना सेन्सखौ लुबैया ओंखायनो गावसोर थायोब्ला गोजोना थागोन गावसोर गैयाब्ला गावसोरनो अयथासारखौ खालामनानै मोनसे दै ग्लब ग्लब गोदौफावनाय बायदि गुदुं माने मोनसे परिबेकखौहाय सृष्टि खालामनो नाजाबाय थायो नै बिसोरबायदि मावजि गुन्दाफ्रा सोर बे बिथाङा रंगुल बर' बिथाङा नै मा बुंदों नायदो नोंथांमोना नाय
आरो नायनानैनो नोंथांमोना कमेन्ट्सआव अलरेडि मा लिरनांगौ मोनथिखासिगोन नै बेफोरबायदि व्यक्तिनि फारसे अर फोजोंना होग्रा बिसोरो बेनिफ्राय काउन्टार होयोब्ला दाय होनोसै पलिटिकेल एंगेलजों लांफालायसिगोनलाय आरो नै बेफोरबायदि गोरों ना बिराद गोरों बे व्यक्तिया जोबोद गोरों एनअसि रिजल्युसनसो लादोंमोन रिजल्युसन माने मा डिसिसन रिजल्युसनखौ माब्ला लायो ৰাতিপুৱালে আমি নিউজ বিলাক পাওঁ যে কৰবাত বোলে ডকাইত হৈছে কাৰোবাক বোলে পূজা চাব যাওঁতে মানে চুৰিৰে মাৰিছে আৰু সৌ সিদিনাখন 5 বছৰ পিছত আমাৰ এজন সান্থালী ভাই আৰু এজন আমাৰ বড়ো ভাই নিজৰ বহুমূলীয়া জীৱনটো দান দিবলগীয়া হ'ল কিহৰ কাৰণে হাগ্ৰাম মানে মহিলাৰ তেখেতৰ নেতৃত্ব ফেলাৰ কাৰণে তেখেতে ভালদৰে নেতৃত্ব দিব নোৱাৰাৰ কাৰণে बारे बारे जोङो कुइसनखौ जोङो खालामबाय थादों आरो फरायसाफोरा कुइसन खालामबाय थानायनि बेलायाव माखासे मानसिफोरा जि 2006 नि आबसु आरो आक्रासुनि जि रिजल्युसनखौ एनअसि होननानै बाथ्रा फोसावबाय थादों दा बिनिखायनो बेखिनि बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ फरायसा हिसाबै जि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मानि थाखाय एनअसि खौ हरनाय बेखिनि बाथ्राखौनो बारे जोङो कुइसनखौ जोङो खालामबाय थादों बिथां रंगुल मावजि बुन्दायानो समायथारो बिथांजों नामा एकदमबारे 100% मेच खालामो आरो शुट खालामो बिथांमोना मिथिखागौ जे जोंनि दिनै हारिनि गेजेरावहाय जोंनि फारसे सुथुरा गोबां होननानै बिथांमोना मिथिगौ आरो आं दा मा बुंगासिनो दं बेखौबो गोबाङानो जोंनि भाषाखौ बुजिखायो रावबो बुजियै गैला थेवब्लाबो आं मानो बुंदों जोंनि गेजेराव मोनसे बे खौसेथि होनाय जिनिसा गैया मानोना खौसेथिखौ बुङोसो बयबो किन्तु रावबो लाबोनो हानायनि सेस्ताखौ खालामनो नाजाया गोसो गोथारै मिडियायावहाय सा साज्रां बयबो फोसावो दा नैबे रंगुल बायदि बिथाङानो दिनै नायदो सोरखौबा सुरि लानानै सुनो नागिरोनो सोरखौबा माबा खालामोनो होननानै मिडियायावहाय बानसावलाबायो सोरनि फारसे आसि थुदों निजेनो निजेनि फारसे आसि थुदों माने जोंनि गाव हारिनि गेजेरावनो हाद्रि सादलानाय फुनलानाय हाब्रु फुनलानाय बे सोलिगासिनो दं दा बिथाङा गावखौनो समाजनि सासे दैदेनगिरि होननानै फोसावनो नाजायो दिनै 5 बोसोर रायजो राजाया खाबु होबायमोन 5 बोसोरावनो जलदब दिनै सोरखौबा नामु निसान थानाय नङा होनना बुंदोंमोन दिनै गावसोरनो जलदब सेस बेनिखायनो हाग्रामा महिलारि सार बिथांनि जे बुंनाय बै गोथै बै थैनाय मरा मानु এইবিলাক নাম আপোনালোকে বেলেগৰ লগত সুধিবি মোৰ লগত সুধিব নালাগে দৰকাৰ যি দলে মৰিছে এই দলটো কিবা কথা পাতা যায় নেকি মৰা মানুহকে আৰু কথা পাতি কিবা লাভ আছে नामु निसान गैयै पार्टिफोरखौ मुं लानानै मा लाब दं बिथांनि बुंनाया राइट आरो दिनै जायनि जाहोनाव बिथाङा दिनै गाट्स लानानै बुंनो हादों जे दिनै बर' रावखौ सारा आसामाव बुजियै गैला बुजियोसै बयबो অসমীয়াত সব জাম্বা সবাই বুজি পায় আজিকালি অসমৰ মানুহ সবাই বুজি পায় না নাই সবাই বুজি পায় বড়ো ভাষাটো এতিয়া বড়ো ভাষাটো গোটেই অসমতে বুজি পায় আজিকালি আগত বুজা নাছিল এতিয়া বুজি পায় দে হৈছে बेबायदि बुंब्रा हायोबा नोंसोरो बर'खौ आसामिसाव ट्रान्सलेट खालामना हो किन्तु बर'आव बिथाङा बुंगोन आरो बुङोबो प्रमदनि बायदि फारेव थथा बै मा होनो बेखौ फेरत बाथ' बायदि थौ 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 बुंग्रा बिथाङा बेबायदि नङा किन्तु बिथांमोना दिनै थांनाय 5 बोसोरल' नङा गावनि मावनायखौ जों मेगनजों जों नुदों मोजां गाज्रि रायजो राजाफ्रासो बिजिरनांगौमोन नाथाय बिथाङासो गाव निजेनो गावनो क्रेडिट लायो गावनो बाखनायनानैबो लायो दा आंनि मोजां मावनाय गाज्रि मावनायखौ आं निजे नुगोन नामा आंखौ सोरबा गुबुनासो नुगोन बिसोरसो बुंगोन मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि आसि थुनानै दिन्थिगोन नाथाय बिथांमोना अडियेन्स गैला नालाय गावनो गाव बाखनायना लासै गावनो गाव मोजां होननानै लासै बेबायदि आरोना दायो बिथांमोना बे फैयै फैयै दिनै सरखारनिफ्राय गावसोरथ' गैला ओरैबायदि लासिं सिं जलदब खोख्लैनानै दोनजाबाय थैबाय बिथांमोना दा बै 17 बोसोरखौ रायखांबावो लाजिदो प्रमद बेलदां लाजिदो
गोदान कनसेप्टफोर दंबा लाबो गोदान स्ट्रेटेजि बानाय आं अलरेडि मोनसे भिडिअ'बो होनखांबाय बेफोरबायदि फुराना डायलगखौ बे गोदोनि बायदि बे दामफ्लेबाय थानानै रिवाइन्ड खालामनानै दामफ्लेबाय थायोबा रिला जलांगोन आरो बुंनो हायो नोंथांमोना ओरैबायदि गोथौ हाखराव गाब्रगोन बेनिखायनो एसे गोदान स्ट्रेटेजि लाबोब्रा बि मडार्न ना थ' गोरों गोरों मानसि दंनो नोंसिनाव रिजलिउसन 2006 आव आक्रासुजों आबसुजों बे रिजलिउसन लानाया मा बे डिसिसना मानोमोन माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजोंथ' बे डिसिसनखौ बे रिजलिउसनखौ लादोंमोन नङा होमबा दैट मिन्स व्हाट बे एनअसि नङा नामा बियो आबसु संगठना मोनसे मेजर डिसकाशन जाखांनायनि उनाव मोनसे रिजलिउसन लादों मोनसे स्टेप लादों मोनसे डिसिसन लादों दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंगासिनो दं दि खहा जायालाबासे जुदि एसटि होदोंबा पलिटिक्सआव बे कमन नोंबाबो आंबाबो आं इउपिपिएल सापस आंनाव बेबायदि सोंथि खालामोबा आंबो बुंगौमोन जेरै दा नोंथाङा थांनाय सरकारनि समावहाय सरकारखौ नारा नाथा दानो थाखाय एनि हाउ बाय हुक अर बाय क्रुक बिजेपिखौ जिगाब जिगाब रायग्राया बिजेपिजों आखाइ हमदोंमोन सिट शेयारिं खालामदोंमोन इएमफोरखौ रानना होजोबदोंमोन गुबुनफोरनो दिनै नोंथांनि खिबु उनावनो विलसन हासदा दङ बिथाङा सोर स' पलिटिक्सआव समाव बुंनांगौ जायो बे आलादा मेटार बाट दिपेन बर'आ दिनै बर' फरायसा माहारियारि आफादनि आफादगिरि जानानै मा पलिटिक्सनि स्ट्रेटेजि बाहायगासिनो दं गेलेनोबा थोंजों इलेक्सनाव नामि रायजो राजाया डिसाइड खालामगोन नोंथाङा दिनै बेसेबां फेक्टर दङ That's it. See you in the next video. Bye bye. সবে মিস করেছে রাইজে ইউপিপিএল সরকার মিস করেছে ও বড়